नि Boroland, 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 no Boroland, no rest, no rest, no rest. बियो फानदों जाथिखौ फानदों बियो नैबे BMF पार्टीनि जानाखि खामानि आखायाव लादों मावफुंनायनि थांखि हाबाफारि लादों जाहाथे जोंनि BTC सरकारा लेथें फिथें जालांदों आङो क्लास 7 फरायदोंमोन 87 आव आङो क्लास 7 मोनदोंमोन दिनैनिफ्राय आङो नुबोनानै जेरैबायदि जोंहा मोननांगौ मोनथायखौ मोनथाम मोनब्रै दिनै जों एकर्ड जानानै थांबाय बे एकर्ड जासेयाव जानानै थांनाय नैबे मोनखानाय जोंनि हारिनि सम्पति बे BTC नि सम्पतिखौ नै दिनैनि बे 2020 निफ्राय 23 आव हाबनायाव जोङो बेले-बेजेयाव बिराद गाज्रि अबस्थायाव नुनो मोनबाय जाहाथे बेफोरबायदि रायजो राजाफ्रा जों साफ्रोमबो जांख्रिखांफिननांगौनि बायध'था जानानै फैबाय बेखौ रायजो राजाफ्रा अननानै जाहाथे जोंनि मोनखानाय BTC नि सम्पति बे सम्पतिखौ जाहाथे मालायनि आथिं सिङाव हरफिना मालायनो हगार हरफिना जों मालायनि आथिं सिङाव थानाङा बे हिसाबै आंनि लुगैनाय साफ्रोमबो बिमा हिसाबै जोङो फिसाखौ जोनोम होनानै साफ्रोमबो फिसाखौ जोङो जोंनि अबिगथाजों गावगाबागाव गैयाब्लाबो जानो गैयाब्लाबो लोंनो गैयाब्लाबो खस्थ' खालामनानै फोरोंनो हानाय ब्रेनि जालांनो हानाय फिसाफ्रा जोंना दङ गोबाङानो खिन्थु जोंनि बर' लिडारफ्रा माखासे ब्रिलियेन्ट बर' लिडार ओंखारदोंमोनबाबो बे सार्थलबि गावसिनि लुबैसुला गादिनि लुबैसुला बेबायदि जाहैनानै गोजौ लेभेलनि जेनाखि मावनांगौ थांखि बे मावनांगौआव आसखान्दा खालामो दा बेफोरबायदि जाहाथे लिडारफ्रा आरो नैबे नैबे दानि बे गोदान परिबेसखौ सालायलांनो थांनायाव जाहाथे जोंनि लिडारफ्रा बेफोरबायदि जालांनो थाङा आरो जोंनि डिमान्डखौ जोंनि मोननांगौ BTC नि जानाखि सम्पति बेखौ जाहाथे मोनफिननो हायो बेनि थाखाय आं साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव खावलायथि हरनाय जाबाय बर' बिमा हिसाबै बड'लेण्ड प्रप'ज एरिया संकष्ट सदिया हिसाबै मोनफुंजोबनांगौ होननानै नों सानो नामा आं BTC एरियायाव थानानै गासिबो जोंनि बर' फिसाफोरा जाहाथे आनि-थानि जानाङा जोंनि हादरखौ जोङो जोंनि बायदि साननानै जों बयबो मोननांगौ जोंहा डिमान्ड दङ सरखारनि सायाव जों बेखौनो मोनजानो लुबैयो दा जों BF हिसाबै गोदोनिफ्राय दिनैसिम बेसेबां फोथायजाथाव फोथायनायाथ' गोदोनिफ्रायनो गासिबो फोथायबोदोंमोन साफ्रोमबो बर' हारियानो खौसेथिनि बान्दोखौ मावफुंबोदोंमोन दिनै पार्टियासो सोलाय सोल' जादों बियो पलिटिकेल पार्टिनि माने गावनि गाव गादि लुबैसुलायावसो जोंनि बर'नि थांखिफ्रा थेर बेथेर जालांदों आसखान्दा जादों सोरनिबा जोंनि साफ्रोमबो बर' लिडारफ्रानो मेलेमजिबि मानसिफ्रानो गोजौआव थांनाय लोगो लोगो गावनि लंखायाव थांबा राबन जायो होननाय बायदि मोनसे सोदोब बे सोदोबाव माने बेखौनो नंगौ सैथो बादिसो साननानै जों दा बुजिनानै लानांगौ जायो आरो बिमा महरै जोङो न'खर दानायाव जेरैहाय जोङो गासैबो समखौ जों न'खराव होयो थिग बेबायदिनो जोंनि बर'लेण्डखौ दाफुंनांगौनि बेलायाव संकष्ट सदियासिम जाजानांगौ होनना हास्थायो नामा हास्थायो जों बयबो बर' बिमायानो हास्थायो मादैमोना सोरबाफोर माबा मोनसे अपिनियन होनो गोसो दं नामा मोनखानाय जोंनि BTC आव जेरैबायदि मोनखादों बेबायदि मोननानैनो थानांगौ आरो बारायनोसो नाजानांगौ माने जोंहा जेनेबा प्रप'ज बड'लेण्डआ संकष्ट सदियासिम बे जाफुंनांगौ जेरैबाबो जाफुंनांगौ जों दा जाफुंहोनो होननानै आगान सुरदों आगानखौ जों सुरलांनो हानांगोन दावगालांनो हानांगोन जेरैबाबो दिनै जे भलन्टियार फर्स बा बारग' भलन्टियार फर्सफोरा दिनै बोराय बैसोआवबो दिनै बिथांमोना जिरायनानै थानांगौ समावबो बिथांमोना सोमावसारफिननांगौ जादों मानोना जोंनि यां जेनेरेसनखौ उन्दै गथ'फोरखौ अननानै जाहाथे उन्दै गथ'फोरा जोंनि बे हायावनो नासयजाया जोंनि हायावनो गादबजाया होननानै बिथांमोना जोंनि थाखायनो फिन बिथांमोनानो जुरिजेनदोंमोन आरो दा थैनोसै समावबो दिनै बोराय बैसोखौ लानानैबाबो बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनायाव ओंखारबोनो नाजादों बिथांमोननो नोंथाङा मा गोजोननाय बावो जोबोद गोजोननाय मोनदों माने बिसोरो जेरैबायदि लेथें फिथें नुदों
बेखौ सिगाङावथ' जोंनि दाबोनाय गोदोनिफ्रायनो उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जेरैबायदि बोसोन होलांदोंमोन बिनिफ्राय साबसिन हामसिन मावनांगौ होननानैसो दा बेफोर जे बायलांनाय हिसाबै बे जेसेबांनाखि उपेननि सात्रआव मोनबोदोंमोन गियानखौ होबोदोंमोन बिथाङा दा बे हिसाबै नैबे जोंनि सात्रखौ जोङो फोथांफिननो थाखाय जों बयबो रायजो राजाया सापर्ट दङ आरो जाथारनांगौ जों बड'लेण्डखौ बेजोंनो लाबोफिननो हाथारनांगौ। नोंथांमोननि मोनदांनायाव दिनैनि UPPL प्रमद बर' सरकारा BTC आव गुलाय गुजाय बा BTC आव मोनखानाय पावारखौ खोमाफिनमारदों नामा? खोमादों बियो निस्सय सासे बर'नि थै गैया बेनाव बियो फानदों जाथिखौ फानदों बियो हारिखौ फाननानै जादों जोङो बेखौ दा बुजिनो थाङो बियो माने BTC खौनो फानजोब्बाय जोंनि बर' जाथिखौनो बियो नासयबाय बे हिसाबै जोङो बिनि सायाव दुखु मोननाय दङ जाहाथे बिदि दाजाथों बिथाङा एबसुआनो गैला होननानै माने आन्दालन खालामनो हाला होननानै बेखौ बिसोरो सहि होनानै गारबोखाबाय बिसोरथ' आरो उन जेनेरेसननि खुनु एबसुआ माबा मोनसे डिमान्ड खालामफिननांगौनि खोथायानो फैला बे हिसाबै जोङो दा जोंनि नैबे बे गोदान पार्टिया जाहाथे बेखौ बरायनानै लाबोफिननो हाथों आरो जोङो बड'लेण्डखौ सोरजिफिननो हाथों। दा गोरोन्थिया जाया नङा जायो बयबो गोरोन्थि मावफ्लाङो जायखि जिखियानो जाया मानो जोंनि बे बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठना खौसे इउनिफिकेसन जानांगौनि बेलायाव जाहाथे सोरबा बारलांनाय समाव गोरोन्थि मावबाय बा सोरबा उनाव मावगोन बैफोरखौ सानालासिनो जोङो बर' हारिया खौसेयै थगायलायनाय गैया हिसाबै जोङो आरो उदां बड'लेण्डनि थाखाय जाय बिथांमोना ओंखारबोगोन बे सार्थ लबि जायालासिनो जोङो जोंनि बर' बिमाखौ सिबिनो थाखाय सैथो गोसो लानानै मेंनाय गैया बानाय गैया जों ओंखारबो होननानै नोंथांमोन बिमा माहारिया खावलायगोन नामा? खावलायगोन बिनि सायाव जों बयबो खावलायगोन जों बयबो बर' जोंनि जाथिया जोंनि बर'आ थैया एखे जों सोरबा UPPL सोरबा BPF सोरबा एबसु सोरबा BJP सोरबा बनसु बिदि जानो मोना दा समाय दङ बे समाय थानायाव जों बयबो खौसे जानांगौ आरो बड'लेण्डखौ सोरजिनो नाजानांगौ जाहाथे जोंनि जों मालायनि आथिं सिंनिफ्राय जोङो आरायग' जानांगौ मानो होनबा जोङो बयबो बर'नि फिसा जोंनि बर'नि नेरसोनखौ जोंनो फोथांनानै लाफिननांगोन जोङो बाहाय सोरबा पार्टि सोरबा गाज्रि सोरबा मोजां बेखौ जोङो बुंनो थाङा जाहाथे लिडारफ्रा साफ्रोमबो लिडारफ्रा गावनि खर' मेलेमखौ बाहायनानै हारिनि सार्थआव हारिनि मोजांखौ लुबैयोबा नैबे दानि बे परिबेसाव गोदान मोनसे सानफिनलायनानै जाहाथे खौसे लाबोफिननो हानायनि जुदि समखौ बयबो जुथायफिननानै जों खामानिखौ मावलांनो हायोबा जोङो बयबो बिमा माहारिया हिसाबै गोजोननाय मोनगोन। बेबायदि मोजां बुंथिनायनि थाखाय मादै बा आइ नोंथांनो गोजोननाय बावदों बे समाव बिथांमोनहा बिमा माहारि जानानै बयबो गावनि फिसानि इयुनखौ हास्थायो आरो जों बर' बिमानि फिसा जानानै जों जोंनि बर'लेण्डखौ जोंनि बर'नि न'खरखौ जों रैखाथि होनाया जों यांस्टारफोरनि दायथ' दिनै गोबाव बोसोरनि सिगां 1987 समावनो जोंनि गेदेमा बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि थामोनथा फान्डामेन्टेल राइट्सखौ होबथानो आरो जेरै दं एरै लाखिनो आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखायनो बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमदोंमोन आरो मादैमोनहाबो गावनि फिसायखौ बावगारनानै गावनि फिसा फिसौखौ बावगारनानै गावनि न'खरखौ बावगारनानै बर' हारिनि थाखायनो गावसोरनि न'खरा सोरलां बोरलां जालांदोंब्लाबो खामानि मावबोदोंमोन नाथाय जोंहा गोरोबथा जायाखै नङा जादों सावरायजायाखै नङा जादों सहि होआखै नङा होदों खनथामसिम होलांनायनि उनावबो जोंहा थगायजादों मोननांगौ मोनथायनिफ्राय जोङो डिप्राइभ जादों बे समाव जों मा बुंगोन जोंहा रावहाबो राव दाय गैया बा सोरबा गोरोन्थि मावलांबाय सोरबा मावाखै जों इउनिफिकेसन जानांगोन दिनैनि समाव जों जोंनि नबथिखौ जों रैखाथि होनोब्ला जोंनि न'नि खुन्थाखौ जोङो बांग्रिंनिफ्राय बारहावा बा बारहुंखानिफ्राय मावग्लुंना गुग्लुंनायनिफ्राय बेखौ रैखा खालामनो थाखाय जों जोंनि नबथिखौ जोंनि न'नि खुन्थाखौ जों गोरा खालामनांगोन अब्ला दिनैनि समाव बर' हारियाव मोनफ्रोमबो दल संगठन थाया मानो जिखि आफादाव थाया मानो जायजों बेजों मेहेरलायनाय थाया मानो बे समाव जोङो खौसे आवाज होनो हानांगोन दिनैनि मादैमोनजों लानायनि उद्देश्यआनो बेनो जोंहा बिमा माहारिया जों फिसा माहारिखौ मोजां मोनो बिमा बिफानि अननायावसो
बेसिकेलि बांसिनै बिमानि अननायावसो जोङो बे संसाराव जोनोम मोनो देरो लावो रोङो रायो अब्ला बिमा माहारिनि बुंनाया बेसेबां सैथो आरो बिथांमोनखौ बेसेबां सिबिनांगौ बे फिसाफोरनि दायथ' जों दिनै समाजाव गियान गैया हिसाबै जों बुजिया नाथाय गियान आरो अगियान होननानै बुंदों दिनै बिमाफोरा गियान होआबा जोङो अगियाननिफ्राय जों सोरां मोना गियान मोना स' बेखिनि नोंथांमोना जिथु बुंथिबाय बेनि थाखाय थोजासे आंनिफ्राय गोजोननाय थाबाय जाहाथे जोंनि इयुन समा मोजाङै मोजां जानानै फैयो बेखौ हास्थायनानै दिनैनि बेखिनि मादैमोनजों जोङो बेखिनि भिडिअखौ लाबोबाय फैबाय थानाय समाव जों बर' हारिया मोनसे सोरांनि लामाजों आगान सुरगोनखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय।